खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 नभेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबाव समनिफ्राय देहायारि जेंनाजों भुगिनांनानै दंब्ला मोजां थासारियाव फैनो हागौ। वृष राशि, नोंथाङा हरखाबै उदै साखांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै जानांगोन। मिथुन राशि, न'खरनि सोद्रोमाफोरजों गोरोबलायनानै थानो हागोन। न'खराव सुखु फैगोन। कर्कट राशि, नोंथाङा माबाफोर जेंनायाव गोग्लैदोंब्ला गोसोखौ धैर्जयै लानांगोन। सिंह राशि, नोंथांनि मेगना हरखाबै गाज्रि थासारियाव गोग्लैनो हागौ। जोथोनै लानांगोन। कन्या राशि, नोंथाङा गोबां नाजानायनि गेजेरजों गावनि मोजां हाबाखौ फसंना लानो हागोन। तुला राशि, माबा गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांनो हागौ। सांग्राङै थानांगोन। वृश्चिक राशि, सोरनिबा अन्नायाव अन्थोब महरै माबा मुवा मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। धनु राशि, बिमानि सुखुनि थाखाय नोंथाङा गावनि माबाफोर खहा खालामनांनो हागौ। मकर राशि, नोंथाङा धोरोमनि सायाव फोथायनाय गैयै जानो हागौ। कुम्भ राशि, न'खराव निदान खैफोदजों मोगा मोगि जानांना रांनि रिन लानांनो हागौ। आरो मीन राशि, माबाफोर मुवा गोमाना दंब्ला दिनैनि सानाव मोनफिननो हागौ। गोसोखौ शान्ति मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।